Bye bye. What's up everybody? Welcome back to the channel. This is Dhekiyajuli, the video creator. लोगोफोर खामानि मावनानैनो माने मेंनानैनो भिडिअ बानायनो गोसो जाया आरोना ओरैबायदि बरिं मोनबाय थायो ओमफ्राय दा धनिष्का मोना बिबि मोनानाव आलासि जानो थांनो ओंखारदों माबायाव धेकियाजुलि मना सेन्टारनि ससे थांबावनांगौ आरो बिस्राना आनै मोनाना माने जों आफानि बिनानाव आरो बिस्रानाव थांगोन बिसोरो आं थाङा आंहा मिस्ट्रि लाबाय थादों नालाय सोलाबा देनां थांसै नै ओंखाम जागासिनो मा धनिष्काया ओंखाम जादों बिबि मोनाव थांनो नागिरदों मोजां जा बिदि जानो हामा दाउदैबो मोनजाबाय दे जलदि जादो ट्रेना फैगौनो ट्रेनजों थांनो नागिरदों धनिष्काया अट'जों मेंब्रां जाजोब्बाय जलदि जादो मा जाया बेलाय जा जाखालायो हेलो नमस्कार जोहा आबै मोनाव थानो नागिरदों हेलो आयौ साथि नुखायो आंखो धनिष्काया मोनफैबाय नै अबाव थांगोन हा अबाव थांगोन आंथ' थाङा माजबाट रेलवे स्टेशन बरिया जाबाय नै टिकेट लाखांबाय दायो नै ट्रेना फैथ'वाखै धनिष्काया जि खुसि थांनो मोनसिगोनखाय ओरैनो थांनो मोनगोनखाय नायदो मोसानाया बाज्ल'गासिनो धनिष्का अबाव थांनो हा अबाव ट्रेन अबाव थांनो नागिरदों नोंलाय धेकियाजुलियाव सोरनाव हा सोरनाव आबै खोन्थादो सोरनाव थांगोन आनै मोनाव गोजांदों इयो गोजांनि आगाया फैबाय हनै गावस्रासो आलासि जाहैनो नागिरदों माथो बिहामजो बिखुनजो गोजा ट्रेन फैबायलै र' थांखायाबो हनै ट्रेना हनै ओइ बे थाथ'वा ट्रेन फैबाय नै दायो माजबाट रेलवे स्टेशन जोंहानि न'निफ्राय बारा गोजान जाया 6 किल'मिटारसोल' जायो आरो ना माजबाटआ 6 बा 7 जानो हागौ ट्रेना फैबाय नै बिबै मोनाव आलासि जाहैनो नागिरदों धनिष्का मोना आफानि बिनानाव आरो ना जोंहा आफानि असे बिनानाव आं थांथ'ला खामानि दं नालाय नै बे आनै उन्दैसिन आरो आफानि बिनानाव बयबो बिनि बिब' बेनाव थांगोन ओइयाव उनावसो थांद' बाय बाय हाबलां सिङाव हाबलां धनिष्का मोनखौ ट्रेनाव स्टेशनसिम दोननानै फैखांबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि कक'आ गायनायखौ बेसेबां गिदिर जाखो बेखौ देखायनो नागिरदों आरोना नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि गोजौ जाबाय बरियानो बिलाइखौ बिराद एम्फौ जायो दाखालिसो मुलि सारजोबदोंमोन आं गोरलैखौबाथाय बिराद जायो आरोना नै गोलावखा
बरिया जौजोब्बाय मबाइलावसो गाहाय नुदों आच्छा लामा खान्दाया जादों बर'नि राजाखौ बुथारग्राया सुवादा जादों नै बियो बिलाइखौ बेसे जायो नामा मुलि सारबावनांगोन र' बरिया जाजोब्बाय आरोना नै हाइटखौ आंनिफ्राय जौसिन जाबाय नै थाब थायथारसिगोन बारा गोबाव नांला बरिया जाबाय नै खाबथा खाबथा होनांदों माने देबोना बांद्राय अखा हाबाय थाबाथाय एम्फौ दं नामाब्रा ओमफ्राय बैहाय मोनसे दाउ बासा लादों फिसायाव गाहायाव र' दाउ बासा लानायखौ देखायना नोंथांमोननो नै गावस्राहांजोब्बाय आरोना दालाया हारसिंनो गावस्राजोबखायो हाग्रा जाजोब्बाय अखा हानानै नैबे दाउ बासा लादोंमोन र' सखा थुगोन बिदै दंमोन बेहाय बिदै ओइ नै सिङाव दं बिदैया बिदै दं नै बेहाय बिदै ओइ नै दांला आङो दांबा खारगोन थ' बेनोसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ आनैमोननाव थांदो हाम्पे मोना आंथ' खामानि बिजिनि थाखाय थांनो हायासै मिस्ट्रिफोरबो फैगासिनो दङ थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन खख'वाखौथ' नुखाबाय नोंथांमोनहा बेसेबां ग्रथ जाखो बिया ओरै गायजोब्बाय आरोना थ' दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय